somनाय खेला होनदों हांसomनाय होनदों खैथा हांसो मासेल' हांसो हांसomनाय गामिनि खेला खैजन करेमोनलै साबा करे ग्रुप नामा जा होद आं हमनानै नोङो खिन्थामोन हा रुसुग्लुबाय थाला हांसोआबो नै खामबाथाय आरो हांसो गाबनायखौ नांगोन जाबाय दे जाबाय Nah, grupnya bra. Ini Cikino, humnawo. Hey, shita. Nah, makan ya son fisir. Kasih lah emang dia soal. Kirim. Oh, dah selesai kena. Sebai, ini ganglam seru lebai. Ayah sini. Abinya. Cái con bò gì được. Anh này ra hình được. Đây nè, cái này ngọt rồi.
ओइ ना हांसो नाहरलायबाय इसोरखौ साला हायासै होनना हमगोन आं हमथारगोन ओइ जाला जाला नुदो खोमा Kenana? Rara, kacau. Gila.